गिबियावनो गासै आंनि आंगोनि आंगो लोगो नोंथांमोन गासैखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायनाय बहरनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोनांथार टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। भिडिअखौ जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा। बेनो जाहैबाय दानि जुगाव पान कार्डआबो अरिजिनेल डुप्लिकेट ओंखारसै। दा बे पान कार्डखौ अरिजिनेल डुप्लिकेटखौ माबोरै नायनो हायो, दा बेनि सायावहाय आं लानानै फैदों भिडिअखौ। नोंथांमोना अन्नानै जोबजासिम नाय। गिबियावनो नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि गुगोल क्रोम नों बबेखौ मोजां मोनो बेखौ अपेन खालामनानै लाबानो जाबाय। दा आं क्रोम ब्राउजाराव हाबनानै दङ। आं क्रोम ब्राउजारखौ बांसिन बाहायनानै मोजां मोनो, बेनि थाखायनो आं क्रोम ब्राउजाराव अपेन खालामबाय। दा क्रोम ब्राउजाराव हाबनानै नोंथाङा सार्च खालाम जे बेवहाय इनकाम टेक्स। नै लोगोफोर आंनिया फैखाबाय। आं माने बाहायबाय थाखायो नालाय इनकाम टेक्स फैबायना, इनकाम टेक्सखौ सार्च खालामदो। आं सार्च खालामबाय। बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेनि उनावहाय नोंथाङा नैबे इनकाम टेक्स बेवहाय क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नैबे क्रस चिन्हआवहाय थुनानै हो। दानिया गैलिया। बेनि उनावहाय ओरै आगखि साइडजों नायबाय था नोंथाङा। ओरै आगखि साइडजों नुदोंना गाहायाव भेरिफाइ इउर फान्ड डिटेल्स, बेवहाय खेबसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेवहाय नुदों जानांगौ नोंथांमोना नैबेहाय पान कार्ड नाम्बारखौ थुनानै होनो थिनदों। नोंथांनि पान कार्डआवहाय जेरै दं एरैनो थुनानै हो। आरो गाहायनिया जाहैबाय नोंथांनि फुल नेमखौ लिरनानै होनो थिनदों। नोंथांनि पान कार्डआव जाखिनि जेरै नाम दङ एरैनो लिरनानै हो, केपिटेल बा केपिटेल, स्मल बा स्मल। बेनि उनावहाय डेट अफ बार्थखौ नोंथाङा लिरनानै हो। बेबो पान कार्डआवनो थाखायो, नोंथाङा बेखौ लिरना हो। स्टेटासा जोंना इन्डिभिजुवेलानो जाखायो। दा बे जेरै दं एरैनो थाथोंसै। बेनि उनाव केपचा कड, बे इमेज, बेवहाय जाखिनि नुदों इमेज, दा बेखौ इन्टार द कड एज इन एबभ इमेज। दा नैबेहाय क्लिक खालामनानै केपचाखौ लिरनानै होबानो जाबाय जाखिनि केपचा नुदों। लोगोफोर, आं दा आंनि पान कार्डखौहाय आं चेक खालामनोसै। आं बेवहाय आंनि पान कार्ड नाम्बारखौ खिथानो हानाय नंला, गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना। आं दा आंनि पान कार्ड नाम्बार आरो मुं, डेट अफ बार्थ बेखौ लिरनानै लाग्रोसै। लोगोफोर, दा आंनि पान कार्ड नाम्बार आरो आंनि मुंखौहाय आं लिरनानै लाखांबाय। दा बेनि उनावहाय जाखिनि केपचा नुदों बेखौ आं लिरनानै होनोसै। P6 बेनि उनावहाय नोंथांमोना जुदि जाखिनि केपचा सिखारदों बे केपचाखौ जुदि सिनायाब्ला ओरै आगदा साइडजों फिसा सिन सिखारदोंना बेवहाय सेरनानै नोंथाङा रिफ्रेस खालामफिननो हागोन। दा आं सिनायखादों नालाय आं बेखौनो लिरनानै होबाय आरोखि। बेनि उनावहाय नोंथाङा नैबे साबमिट बाटनाव थुनानै हो। दानिया नुबायना नोंथांमोना पान इज एक्टिभ एन्ड द डिटेल्स आर मेचिं विथ पान डाटाबेस। माने आंनि पान कार्डआहाय अरिजिनेल, डुप्लिकेट नङा आरोना, अरिजिनेल जाबाय। लोगोफोर, बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों लोगोफोर।